আপোনালোকক মই সেই দলঙৰ কিছু ৰহস্য মানে অৱগত কৰিবলৈ তললৈ নামি আহিলো। ৰড बे पिलार बेनी आरो बे नै टाइल्स बहायदों बाहाय टाइल्स एसेम्बलिर स्पीकार सन्मान দি ফেলাই তেখেতক জয়যুক্ত কৰি আজি আমাৰ ওচৰত তেখেতে এনেকে হুকা বাহৰ দলং বনাই দিলে। এই 5টা বছৰত ৰাইজে বহুত অনুৰোধ কৰিলে, गोबां लाइजाम खोख्लैबाय, मानसिफोर बारनायखौ नेनि बिथांमोना दालांजोंहाय साफा साफाल' बारनो हायो, बिनिफ्राय बांसिन मानसि बारनो हाया। बाहाय दङ UPPL नि फ्लेग, जोबोद स्पेशल बिथांमोना UPPL नि फ्लेग ख्रि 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 गायदों डेकोरेशन। नैबेनो जाहैबाय मा होनो 5 बोसोराव मावफुंजानाय मोनसे UPPL नि बाखनायथावना खामानि बे दालां। खुलुमबाय रायजोफोर, दिनै नोंथांमोननो आङो दिन्थिनो थांगासिनो दङ जोंनि 5 बोसोर खुंलांनाय सरकारनि फारसे। बे समस्थिया जाहैबाय आं दायो दंफैयो दिरिं दैमा, जि दैमानि फारसे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा गोबां समसिमहालागै माने नैबे जेंनाखौ लानानै बुंबोगासिनो दङ आरो गोबांथार रायजो राजाफोरा बेनि फारसे बुंगासिनो दं। नाथाय दिनैसिम नैबे दालांनि फारसे रावबो आवाज दैखाङाखै आरो जोंबो खनले खनले बारम्बार नैबे दालांखौ लानानै बुंबोगासिनो दङ। नाथाय दिनैसिम मोनसे बे दालांखौ लुफुंना होनाय दिनैसिम नुनो मोनाखै। आं नोंथांमोननो बे दालां साजोंहाय थाबायनानै दिन्थिनि, नायनो हायो नोंथांमोना बाइकजोंहाय फैगासिनो दङ। बे दालाङा ओरैबायदि टेम्परारि बानायदों, आसरित आरो ना। मोनथिनो लुगैबावो बे समस्थियानो जाहैबाय बागानपारा कन्स्टिटुएन्सि। जोंनि बुंथिगिरि बिथाङा नैबे समस्थिजोंहाय देरहालांदोंमोन आरो बिसेसकै माने नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांखौहाय देरहासार जाहोदोंमोन आरो बिथांमोना नैबे दालांखौ लानानैनो गोबांथार माने मोनसे बेस खालामनानै इस्यु खालामनानै भट बिदोंमोन रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। आरो बे दालांजों लोगोसे लामायाबो ओरैबायदि गाज्रि थासारियाव दङ, नाथाय बिथांमोना दिनैसिम खोनायाखै बा नुसनाखै आरो बिथांमोना बेवहाय दिनै गोग्गानानै ना मानानै आं मोनथिला बेवहाय फ्लेग गायदों। आं नोंथांमोननो बे दालांसिम थाबायनानै देखायलांनि फै। बे दालां बावहाय आं दसे थाथ'नि, मानसिफोर बारबोगासिनो दङ, मानसिफोर बारनायखौ नेनि बिथांमोना दालांजोंहाय साफा साफाल' बारनो हायो, बिनिफ्राय बांसिन मानसि बारनो हाया। बाहाय दङ UPPL नि फ्लेग, जोबोद स्पेशल बिथांमोना UPPL नि फ्लेग ख्रि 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 गायदों, डेकोरेशन खालामदों। नाथाय बेवहाय मोनसे कनक्रिट दालां बिथांमोना बानायना होनो हायाखै। जों पाब्लिकखौ लानि, पाब्लिक एटाकल' কেনে লাগিল? লোহাৰ দলং হয়, অলপ ভালকে যাবা, নহলে আৰু তলত নামি যাবি। যোৱা যোৱা। नैबेनो जाहैबाय मा होनो 5 बोसोराव मावफुंजानाय मोनसे UPPL नि बाखनायथावना खामानि बे दालां। ओरैबायदि दालां नैबे रड, बे खमैब्लाबो 25 mm नि रड, बे पिलार बेनि आरो बे नै टाइल्स बहायदों बाहाय टाइल्स। बे दैमा बेखौनो होनो दिरिं दैमा, बे जाबाय दिरिं दैमा रायजोफोर। नै बेबायदि दिरुंजों खायो, दा मडार्न टेक्न'लजि होनो बिदिखौ। बेबायदि फैदो नोंथांमोना नायनो हायो, नै दालांनि अबस्थाया बेबायदि। बेजोंहाय मा रिक्सजों रायजो राजाफोरा फरायसा फरायसुलिफोरा बे दालांजों थाबायलाङो, बिथांमोना जे बेबायदि थाबायहोगासिनो दं, बेनो आसरित बाथ्रा। नै फ्लेगखौ नायदो, ख्रि ख्रि फ्लेग गायसनदों, ओरैबायदि। बांद्राय गोलाव बुंला रायजो राजा नोंथांमोना नुनो हाखाबाय नैबे 5 बोसोराव बिथांमोननि कार्यकालाव गोसो गोथारै बिथांमोननि नाजानाय आरो रायजो राजाफोरखौ बोरैहाय थगायनाय, बेनि मोनसे रोखा फोरमाना बेनो। बे दालांजोंहाय गोबां फरायसा फरायसुलि, बिभिन्न जनगोष्ठी जाथिनि फरायसा फरायसुलिफोरा बे दालांजों थाबायलाङो। रायजो राजाफोरा बे लामाजों हान्थामेला खालामो आरो बे जेंनाखौ दिनै सासे बुंथिगिरि बिथाङा सुस्रांना होनो हायैआनो बयनिख्रुइबो दुखुसिन नैबे ओनसोलनि थाखाय, जिहेतु मोनसे बिराद भिक्टिमाइज ओनसोल होननानै जों बेखौ मोनथियो।
मोनसे समाव नैबे नुहुरनाय हाजो जितु गोसोम गोसोम हाजो बे हाजोजों सोमोन्दै गोबां जारिमिन दङ आरो बे हाजोजोंनो गोदो गोदायनि आन्दलनकारिफोरनि गोबां जारिमिन बेवहाय सिखोमानानै दङ। नायदो बाइक गंसे बारलांबा दलंआ ओरैबायदि मावग्लुङो माने बिखाया गुलुब गुलुब मोनलायनाय माने बायसिगोन नामा देग्लाय अखाया खम बानाया खम नाथाय प्रत्येक बोसोर बेबायदिनो थासारि जायो। बे जाहैबाय खाथिराम बर' मानव गेदेर स्पिकार बिथां UPPL नि सासे गोख्रों दैदेनगिरिनि समस्ति। नोंथांमोना बेनि फारसे गोख्रों रावजोंहाय मा सिन्था सरसा खालामो कमेन्ट खालामना फोरमायहरनो हागोन। स' नोंथांमोननो आङो सानिफ्राय दिन्थिबाय आं दा नोंथांमोननो गाहायनिफ्राय बेनि फाउन्डेशनखौ दिन्थिनो नागिरदों। আপোনালোকক মই সেই দলঙৰ কিছু ৰহস্য মানে অৱগত কৰিবলৈ তললৈ নামি আহিলো। চ' চাগে আপোনালোকে বুজি পায় মই আগতে বড়োদি ক'লো এতিয়া অসমীয়াদি কৈ আছো চেষ্টা কৰিম যে তাহাতে আপোনালোকে বুজি পায়। এতিয়া গাড়ী এখন আহি আছে বলেৰো চাব পাৰে। এই দলংখন এৰি এতিয়া নদী দি আহিব লগা হৈছে বহুত কম আৰু পানী ইমান নাই তথাপিও আমি বহুত দিন আগত মানে দেখা পাইছো ইয়াতে কিমান কষ্ট হয় আৰু তাৰে 4-5 বছৰ আগত যি কষ্ট খাই আছে ইয়াৰে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে बेनि फरायसा फरायसुलिफोरा ओरैबायदि खस्थ' भुगिनांदों बे ओनसोलावहाय बे दालां मोनसेनि थाखाय। नायदो बलेरो बारगासिनो दं। स' नैबे दालां नोंथांमोननो दालांखौ दिन्थिनो थांगासिनो आङो। बे दालां स्ट्राक्चारखौ नाय बेनि स्ट्राक्चारखौ नाय बेमोन थांनाय बारग' सरकार BPF नि समावहाय 2015 अप्रक्स बे सनावहाय बेयो दालाङा बानाय जादोंमोन। स' बे दालाङा BPF नि समावहाय लुजादोंमोन नाथाय माबा जाहोननि थाखाय बे दालाङा दिनै बेबायदि अबस्था जादों गुग्रुबनानै दङ माने बेवहाय गोबां सेन्ड ग्रेभेल अन्थाइ बायदिसिनाखौ मोनसे डिस्टेन्स होआलाबासिनो फुटनायनि थाखाय बेनि जे फाउन्डेशन बेयो दिनै दैजोंहाय फुख्लानानै बायग्रबनाय बायदि जानानै दं। दालाङा कमप्लिटलि बायाखै बे जास्ट गावनि पिलारनिफ्राय मिसप्लेस जादों बेखौहाय थिखांफिननानै हाइड्राफोर लाबोनानै जुदि एसे टेम्परारि एरेन्जमेन्ट खालामना होयोब्लाबो बे दालाङा दिनै थिगैनो थागौमोन नाथाय बिथांमोना बेखौ सानाखै। 5 बोसोर बिथांमोना बेबायदिनो औवा जेंलाबजोंहाय मा होनो बेखौ 25 mm नि ना 30 mm नि रड लागायदों बाहाय माने बे औवाया बिथांमोननि थाखाय रड जाहैबाय। ओरैबायदि रिस्की बै मानसिखौ नाहरदो थफ्ला बाननानैहाय बाइक साजों दालां साजों बारबोगासिनो दं। ओरैबायदि रिस्क बे औवा खुन्थिया ओरैबायदि रानख्रबजोब्बाय ওচৰত গৈ কিনে আপোনালোকক দেখাই আছো যে হি বাঁহডাল কিমান শুকাই গেল তাৰ ওপৰেদি বাইক মাখান এনেকে নিজৰ জীৱন যাপন মানে চলাই লৈ যাবলৈ মানে এনেকে কষ্ট কৰি আছে চাওক। কিন্তু আমাৰ সবচে জ্ঞানী BTC LA যাক আমি সব অতি সম্মানেৰে বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল লেজিসলেটিভ এছেম্বলিৰ স্পিকাৰ সন্মান দি ফেলাই তেখেতক জয়যুক্ত কৰি আজি আমাৰ ওচৰত তেখেতে এনেকে শুকা বাহৰ দলং বনাই দিলে। এই 5টা বছৰত ৰাইজে বহুত অনুৰোধ কৰিলে গোবাং লাইজাম খোকলৈবাই গোবাং আনকি এটা আপোনালোকক জনাব লগা কথাটো হল কি নিজে খুদ আমাৰ কেবিনেট মিনিষ্টাৰ উৰখাও গোৰা চাপাগুৰি সমষ্টিৰ উৰখাও গোৰা ব্ৰহ্ম যোনি ফাউণ্ডাৰ প্ৰেচিডেণ্ট হয় UPPL পাৰ্টিৰ সেইটো দলঙৰ ওপৰেদি কিন্তু সেলফিটা এটা লৈছে দে মই আপোনালোকক দেখাই আছো। সেলফি লৈছে আনকি ভিডিঅ' বনাইছে সেইটো চাই গৈছে কিন্তু কি আলোচনা কৰিলে নাজানো কিন্তু তাৰ পাছতো সেই দলংখন এনেকৈ আছে চাওক। কিন্তু ধুনীয়াকৈ তাতে UPPL দলৰ প্ৰাৰ্থীৰ এটা ফ্লেগ এটা মানে হাজাই থৈছে। এনেকা দৃশ্য এটা এই দলঙৰ মুখটো এইটো তাৰ পিছত এইখিনিটো বাহৰ দলং হৈ আছে চাওক। এইটো এনেকে হৈ আছে মানে স্লেন্টিং হা ইটো ডাউন হৈ আছে ইটো পিলাৰ বহি গৈছে সেইটো ডাউন হৈ আছে এনেকুৱা। এবাৰ পানী কম বুলি এইখিনিটো বহুত ৰক্ষা নহলে প্ৰত্যেক বছৰে ইয়াত ল'ৰা ছোৱালী স্কুলত যোৱা কলেজত যোৱা বেপাৰ বাণিজ্য কৰা যে লোকসকল সদায় দিনে মানে প্ৰত্যেক দিনে এই কষ্টটো ভুগিব লগা হৈছে। বেবাইদি
बोसोरफ्रोमबो बेफारि हक फरायसा फरायसुलि हक थांलाय फैलाय हान्थामेलानि जेंनाया नैबे दालांनि थाखाय गोबां नुजायो दिनै टु व्हीलार बाइकआ बेजों बारलांनो हाबाय खिन्थु दै देरोब्ला गारिखौ बबेजों बारहोगोन जेतु नायनो हायो गोबाङानो बे दालांखौ गिनानैहाय ओरै दैमाजों फैयो এই পানীত বাইক কেইটামান আহি আছে দেখাই দিয়ক দলংটো ভয় কৰি পানীৰ মাজেদি বাইক স্কুটি কেইটা পাৰ কৰাই আছে এটা প্ৰমাণ যে হিটো দালাং কিমান ৰিস্কি হয় এফালে বাস এটা আহি আছে আপোনালোকে দেখা পাই আছে টাটা মোবাইল আহি আছে বাস আহি আছে এনেকৈ হেতু দলঙেদি আহা যোৱা মানে এনেকে এটা মেইন রুট হয় এটো একচুয়ালি which connects আপনার নিকাশি সুবনখাতা বৰমা মুছলপুৰ রোড কানেক্ট কৰা হি এটাই মাত্ৰ দলং যোনটো আমাৰ হি অঞ্চলৰ ৰাইজ সকলৰ কাৰণে এটা যাওয়া আহাৰ এটা ব্যৱস্থা আছিল কিন্তু আজি এটো 5টা বছৰৰ পৰা নাইকিয়া হৈ আছে সো হিখিনিয়ে ৰাইজ ৰাজা নংথাংমান ৰাইজসকল কবলগীয়া ইখিনিয়ে আপোনালোকে এবাৰ বছৰ ভাবি চাওক যে এই 5টা বছৰত আমাৰ সম্মানীয় প্ৰিয় লোকপ্ৰিয় না কি কয় আপোনালোকে টাইটেলটো দিব যে নহক আমাৰ স্পিকাৰ ডাঙৰীয়াই যে আমাৰ সমষ্টিত কিমানবাৰ আহিলে মই নাজানো কিন্তু মই আজিলৈকে তেখেতক দেখা পোৱা নাই আৰু যদি দেখা পাইছিও নিজৰ স্বাৰ্থৰ কাৰণে কিছু প্ৰগ্ৰামৰ আহিছে আহি কিনে নিজৰ কামখিনি কৰি গৈছে কিন্তু ৰাইজৰ সমাধান কৰি যোৱা নাই হেতু স্পষ্টকৈ ক'ব পাৰো ফেলেং জাদং বিথাঙা দিनै গাवनि কিছু পার্সোনাল ব্যক্তিগত স্বার্থनि थाखाय बिथाङा फैदों जानांगौ किन्तु रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दिनैसिम बेवहाय आगान होनायखौ जों नुनो मोनाखै बे स्पष्ट खोथा बेनिखायनो रायजो नोंथांमोना सिन्था खालामनानै देग्लायनि जानो गोनां 2025 मायथाइनि बि बिसायख'थियावहाय काथिराम बर' बिथांनो मोजां फिननाय होनांगौ होननानै आङो आंनिफ्राय मोनसे पार्सनेल अपिनियनखौ आं होबाय बाखि नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायनो हागोन बाय बाय